हाय हेलो लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला इउटुब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला नैबे मोनसे भिडिअआहाय गोबां सम जाबायमोन आरोना लोगोफोर आंबो फेसबुकनिफ्राय मोनदों आरोना लोगोफोर फेसबुकनिफ्राय मोननानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय आं नैबे मोनसे भिडिअखौ लानानै शेयार खालामनो होननानै सानदों आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आं आरो दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबाव खालामबाय थायालासे मानोथो पेक बुखुबाय थानो आरो नङा होमब्ला लोगोफोर सिदा डिसक्लेमारखौ लागायलांनोसै नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिमल' नायलांदो थौदो बिदिब्ला थ' लोगोफोर नोंथांमोना बै आंनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै दिनैनि भिडिअआ मानि थाखाय जागोन एसेब्लाबो मोनथिखाबाय बा हमदांनो हाखाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दायो एसे मोनाबायबो आरोना लोगोफोर मोनाब्लाबो आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ गोबां सम जाबायमोन आपडेट होनो होननानै आं सम मोनाखैमोन नालाय ओंखायनो आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय मोनाब्लाबो नैबे मोनसे भिडिअखौ बानायथारनो गोसो जानायखाय बानायथारबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना नोंथांमोननि सिगाङावहाय आं दायो फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय देखायलांग्रोनि नोंथांमोना गिबियावनो बे मोनसे भिडिअखौ जोबजासिमल' नायलांग्रो आरोना लोगोफोर थ' दे बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो ক'ত ঘৰ তোমাৰ হে কোন ডিপাৰ্টমেণ্টৰ কাম কৰা তুমি কোন ডিপাৰ্টমেণ্ট কোনটো ৰেজিমেণ্ট কি নাম্বাৰ কিমান গাড়ী চলাও ড্ৰাইভাৰ কিমান তোমাৰ সেইটো কি পালা নাম কি নেম প্লেটত নাম নাই যে নাম নাই যে নেম প্লেটত এইটোত অঁ নামটো উঠাই দিছে কিয় আৰে এইটো গাড়ী চলাও মই গাড়ী চলালে নামটো নালাগে নেকি ক'ত আহিছিলা ইয়াতে ইয়াতে ক'ত আহিছিলা ইয়াত মই ট্ৰেইন পোৱা নাই মই ঘৰৰ পৰা ইয়াত আছিলোঁ কিন্তু কোৰচন নাৰাখে কোৰাও নাৰাখে কি নাম কি তোমাৰ জয়দেৱ জয়দেৱ কি ক'ত যাব ক'ত এতিয়া এতিয়া মই কামাখ্যা উঠি যাম ইয়াতে কিয় নামিছিলা কিমান নম্বৰ তোমাৰ তাত এটা ৰেজিষ্ট্ৰেশ্যন নাম্বাৰ থাকে ৰেজিমেণ্ট নাম্বাৰ কিমান ৰেজিমেণ্ট নাম্বাৰ কিবা আছে নে নাই কিবা কোন বেটেলিয়ন কি নাম্বাৰ কোন বেটেলিয়নৰ তুমি যে ড্ৰাইভাৰৰ আইডি কিবা আছে না তোমাৰ লগত একো নাই তোমাৰ লগত তেনেকৈ তোমাৰ কাম তোমাক আছো দেখাই আছো মোৰ চব ভৰাই গৈছে দেখাই আছো মই এতিয়া মই কামাখ্যা উঠি যাম ইয়াতে কিয় নামিছিলা না কিমান নম্বৰ প্ৰেজেন্ট তোমাৰ তাত এটা ৰেজিষ্ট্ৰেশ্যন নাম্বাৰ থাকে ন কিবা ৰেজিমেণ্ট নাম্বাৰ কিবা আছে নে নাই কিবা প্ৰুফ আইডি তুমি যে ড্ৰাইভাৰৰ আইডি কিবা আছে না তোমাৰ লগত একো নাই তোমাৰ লগত তেনেকৈ তোমাক কামত দিছে দেখাই আছো মোৰ চব ভৰাই গৈছে দেখাই আছো মই প্ৰমোশন কেনেকৈ পালা তুমি হাবিলদাৰ কেনেকৈ হ'লা তোমাৰতো ড্ৰেছটো হাবিলদাৰৰ হয় ন তুমি হাবিলদাৰ নেকি তুমি ড্ৰাইভাৰ বুলি কৈছা কোন জেগাত চাকৰি এই যে কি এখন এটা তোমাৰ জ্বলি গৈছে চাবলৈ নকৰো এতিয়া কাৰণে দিছে তুমিতো চাকৰি কৰা বুলি কৈছিলা ড্ৰাইভাৰত কি ক'বা এই ক্ষেত্ৰত थ' लोगोफोर भिडिअआ बेनो निसय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदोब्ला थारैनो बुजि मोनखाबाय आरो नङा होमब्ला लोगोफोर बिथां ब्रादारा मा जादों आरो बोरै हमजाखो नङा होमब्ला लोगोफोर थ' लोगोफोर आंबो नोंथांमोनखौ जेनेबा आंनि आंगोनि आंगो लोगो नोंथांमोन जेनेबा सेंग्रा लाइमोन नोंथांमोन आं नोंथांमोनखौ गोबांखौनो बुंनो लुबैयो बा खावलायनो लुगैयो माब्लाबाबो जेनेबा बेफोरबायदि बाहेरफोराव जुदि न'नि लांगोनिफ्राय जुदि बाहेरफोराव ओंखारोब्ला बेफोरबायदि डुप्लिकेट गस्लाफोरखौ गाननानै जानला मोनला दा बेरायलाबायसै आरो गावखौनो एसे सिनसियारलि खालामनानै थांब्लानो जाबाय जेराव मेरावनो नङा होमब्ला लोगोफोर आथिखालनि जुगावथ' बेफोरबायदिफोरा गोबां सन्देह भाबनि माबा माबि जाखायो नालाय ओंखायनो जेनेबा नोंथांमोना गोबांखौनो आं बुङो खावलायो अननानै नोंथांमोना जुदि न'निफ्राय लांगोनायाव जुदि थाङोबा
जानो हागौ नोंथांमोना मोनसे फौजिनि शक दंमोन बा मोनसे आर्मिफोरनि इफोरबायदि माबाफोरखौ मोजां मोनो लाइक खालामो नङा होमब्ला थेवबो इफोरबायदि मोजां मोननानै लाइक खालामनानै इफोरखौ श' खालामनानै नोंथांमोना जेराव मेरावनो थांनानै जेनेबा इफोरबायदि ड्रेसखौ गाननानै थांनो होनना इफोरबायदि माब्लाबाबो साननाङा आरो इफोरबायदि साननानै जुदि लादोंब्लाबो नोंथांमोना गोसो सिङावनो साननानै ला आरो इफोरबायदि ड्रेसखौ गाननानै माब्लाबाबो जानला मोनला बेरायला बायनो नाङा आरो सोरबाफोर इफोरबायदि जुदि जायोब्ला इफोरबायदियाव ओरैबायदि साबधान जानानै था मानो होनना बुङोबा जेरै नैबे फंबाया एसे इफोरबायदि ड्रेसनि थाखायनो हमजानानै सोंनायाव बेबो गावनिबो भुल नङा होमबा लोगोफोरा ब्रादारा जेनेबा सोंनायाव हमनांगौमोन आं आमुक तमुक बेबायदि नैबे ड्रेसखौ आं आमुकावबो बायनानै इफोरबायदि मोननानै गाननानै लादों होनना इफोरबायदि बुंनांगौमोन नाथाय बेबो थगायनानै लाबाय नालाय ओंखायनो हमजाबायबो नङा होमबा लोगोफोर ओंखायनो जेनेबा नोंथांमोनाबो इफोरबायदि जानला मोनला खालामनाङा आं बे मोनसे बाथ्राखौल' नोंथांमोननि सेरावहाय बुंनानै शेयार खालामबाय जुदि आं इफोरबायदि बुंनायाव नोंथांमोननि सेरावहाय जुदि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला जोबनायाव जुदि नोंथांमोना नैबे मोनसे आपडेटनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव नोंथांमोना बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं आरो बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय